तो हेलो फ्रेंड्स, आप सबको मेरा यूट्यूब चैनल पर स्वागत करता हूँ। तो आं दिनै खदाल लानानै थांसै दुब्लियाव खिथाबाय थानोसै दा भिडिअखौ। तो फ्रेंड नै लोगोफोर नायदो, नैबे जाहानि फख्रियाबो सेस हाग्रा जाजोब्बाय। सेस मा जाबावगोन, दानस्रांनांसिगोन। ना फियोमोन बेयाव, जोबोद गिदिर गिदिर ना फियो। नायलांदो बैथिंजाय लामा, फोथारनि लामा, नैबे दुब्लि फोथार। बिथिंजाय आं दा थांनो नागिरदों, हाग्रा बंग्रा जाजोब्बाय, फोथारावबो सेस हाग्रा गोनजा। नै जाहानि बारि बियो, नैबे गय बागान जाहानि, बिथिं दंबावो नुहुराखै, हाग्रा गोनजाना। दा बिदिब्ला आं फोथाराव थांनोसै, बिथिंजाय थांसै। तो फ्रेंड लोगोफोर नायदो, आं दा दुब्लियाव सफैबाय आं दा खदाल लानानै। बैखौ नुहुरदों जानो हागौ, बे हाग्रा बंग्रा कालबारा, बेयाव आं दै थेबथानो दायो थांसिगोन। नायलांबाय थादो। खदाल बाननानै आसोलानै खदाल बानदां दा बैयाव हाजों दैखौ थेबथाहैनोसै। आलिफोराबो जोबोद फिसा फिसालै, गोलैहां जाजोबो। मा बुंनो आरो, बर' हारि नालाय माइ गायनानै जाखानांगोन। हाब्रु गोनजा सेस, दैया नै गलांगासिनो, बेखौनो होनदोंमोन आं फ्रेन्ड्स। दायो सफैबाय, नैथिं थांदोंमोन दैया, नै दन्दरखै नायनो हागोन, बिथिंजाय बे सिंखाय दैया थाङो। ओइ बायफ्लांबाय, दाख्लै नै थेबथाना दोननाया ओरै फुल थेबथाजोबदोंमोन, बेखौ सेस बायफ्लांलांहोजोब्बाय। दैया थांगासिनो नै जिरि लासै। बैथिंजाय दंग'निफ्राय सोनाय दैया सेस थांजोबदों, माने सोनानै लाबख'नो जायाखै। दा लोगोफोर बिदिब्ला आं थेखांबाय, नायदो थेखांबाय आं दा। दैया दा दुब्लिनिफ्राय थांनाय नंला, बिदिब्ला दुब्लियाव दै थाबाय थासिगोन। आरो आं दा दुब्लियाव दै सोनो थांसिगोन, नंगौ माने। नायलांबाय थादो बिदिब्ला दुब्लियाव दै सोनायखौबो। लोगोफोर दुब्लि फोथार गेजेराव ओरैबायदि मोजां बारहावा बारदों, माने नोंसोरबो बिदिनो दुब्लि गेजेराव, आलि गेजेराव थानानै नायबा मिथिगोन, ओरैबायदि गुसु बार, निजोम बार फैयो, माने फिलिंआनो बेलेग जाखायो। बार गुसु नांनानै मासे इन्ट्रेस्ट नाङोलै दुब्लि गेजेराव फैनानै बार जानो। जोबोद बरिया नांदों आंना आलि गेजेर थाबायनो। ओरैबायदि बार फैदों, माने बार गोसा नङा, बारहुंखा नङा, सुदेम बार, गोसोखौ मिलौहोग्रा बार फैदों। दायो आं सफैबाय, बेनिफ्राय दै सोगोन, दा नैबे दुब्लियाव दै सोगोन। माने दाख्लै नाय, बे फुल लोमजोबदोंमोन, अखा हानानै ओरैबायदि गोसा अखा हादों, माने नाय दुब्लियाव नाय, बाला हाबजोब्बाय, नाय दुब्लियाव बाला गोनजा, सेस फोथाराव बाला, माइआ सेस फबजोब्बाय, नाय बाला गोनजा। ओमफ्राय गासिबो खिनियावनो बाला हाबजोबदों। ओमफ्राय बाला हाबबालाय मा जानो आरो, बाला हाबनांसिगोन, बेखौथ' जावखुफिननो हाला दायो। थाथोंसै, माने आं दा दै सोनोसै दुब्लियाव, बेखौ जावखुगोन आं दै सोनो थाखाय। दै सोनोसै आं दा।
बिदिब्ला आं बे दैखौ जावफुखांबाय नै बे दैखौ सोमारबाय आं बिदिब्ला नायदो दा दुब्लियाव थांबाय थादों बिदिनो लासै लासै थांसै आं दा बिदिब्ला न'आव लोगोफोर दिनै भिडिअआ बिसिनोसैमोन भिडिअखौ नायनानै मोजां नाङोब्ला साबसक्राइब शेयार आरो लाइक खालामना होबानो जाबाय थ' फैगोन भिडिअआव लोगो मोनगोन गाइस।